जोंहा जरन्ता कलेजआ मोनसे रुरेल एरियानि कलेज बे रुरेल एरियानि कलेजखौ नायनानै जोङो मबे मोनसेखौ मबे भकेसनेल कर्स मबे सार्टिफिकेट कर्स मबे डिग्री कर्सजों थाङोबा जों बेखौ बहुत सिन्था खालामनायनि गेजेरजों जोङो दिनै नैबे उइभिं सेन्टारखौ बहुत सिगांनिफ्रायनो माखासे इनफ्रास्ट्राक्चारखौ जगार खालामै दिनै मोनसे फुल प्लेजेड माबायाव फैनायाव जों दिनै जोंनि BTR नि चिफ श्रीजुत प्रमद बर'खौ लेंहरनायनि गेजेरजों जों जोंनि जरन्ता कलेजनि उइभिं सेन्टारखौ खुलिबाय आरो बेयो उइभिं सेन्टारा मोनसे जोंनि स्किल एनहेन्समेन्ट कर्स हिसाबै ओरैनो डिग्रीयाव जों बहुतखिनि स्किल एनहेन्समेन्ट कर्सखौ जों इन्ट्रडिउस खालामनांगौ बिनि गेजेराव जोङो उइभिं सेन्टारखौ सिगां खुलिग्रोनानै नैबेनि गेजेरजों जों जोंनि स्किल एनहेन्समेन्ट कर्सखौ सात्रफोरनि गेजेराव जों होनो सानदों आरो बे मथेयैनो जोंनि स्किल इमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रेनियरशिप डिपार्टमेन्टनि EM सार विल्सन हास्तायाबो बिथाङा फैदों आरो बिथांमोननि बुंनाय आरो बिसिनि साजेसनावनो जोङो बे नैबे जिनिसखौ जों दिनै सफैनो हादों आरो बिनिनो CSD काउन्सिल हेड अफ द डिपार्टमेन्ट प्रन्जित दास बिथाङाबो फैदों आरो बिथांमोननि इनिसिएटिभआवनो जोङो बे नैबे दिनै जों उइभिं सेन्टारखौ खुलिनो हाबाय आरो बेयो BTR नि मोनसे पार्ट उइभिं सेन्टारा मोनसे पार्ट जानानै थासिगोन बेजोंनो जोङो 3 इन्सट्राक्टरबो अलरेडि एपइन्टमेन्ट होबाय आरो जों बिराद गोख्रैयैनो थाबैनो जोङो नैबे कर्सखौ जोङो स्टार्ट खालामसिगोन बे 3 इन्सट्राक्टरजों ओरैनो जोङो बे स्किल एनहेन्समेन्ट कर्स हिसाबै जोङो 50 जन फार्स्ट बेचआव 50 जन जोङो इनरलमेन्ट हिसाबै बिसोरखौ जों इनरल खालामबाय एडमिसन होबाय आरो बिसोरखौ लानानैनो जों प्रथम बेच हिसाबै जोङो आवगायलांसिगोन दा उनफोराव जोङो सेकेन्ड बेच थार्ड बेच बिदिनो जों बारायलांनो सानदों आरो उननि समफोराव जोङो आरोबाव जाखिनि दा उइभिं सेन्टारखौ लानानै जों बेखेवदों बेखौ जोङो उनाव एक्सटेनसन खालामनायनिबो जोंहा मोनसे पलिसि दंबावो कलेजआ जोङो प्रथमाव जोङो जोंनि कलेजनिनो इउनिफर्मखौ लानानै बेजोंनो जों आराम्भ खालामगोन दानायनि खामानिखौ जोंनि कलेजनिनो इउनिफर्म आरो बेजों लोगोसे जोङो फैबाय थानाय दिनाव माखासे खाथि खालानि नेइबारिं कलेजेस नेइबारिं स्कुल्स बैसोरनि अथ'रिटिफोरजों जोङो मोनसे MOU बादि मोनसे आन्डारस्टेन्डिंआव मोनसे एग्रिमेन्टआव खालामनानै जों बिथांमोननोबो जोङो बिथांमोननि बै स्कुलनि इउनिफर्मखौ बिसोरनि इउनिफर्म अनुजायै जों दानानै साप्लाइ खालामनायनि प्लेनिंखौ जों लानानै दं दा जों बे बेलायाव आङो फुरायै साक्सेस जागोन होननानै आङो बे एखेबारे आसाबादि हपफुलि बियो इट विल बी सक्सीडेड गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।